Kiểu uन्दुनोसै फै इमान खस्थ' इदि भिडिअ बानायबाय थायो 12ता जाबाय इमान मोनायालागै भिडिअ इदि बानायबाय थायो मेगना आलौआखै मोना मानि भिडिअ इदिट बानायबाय थायोलै ससमा गानलायनानै 1ता जाबाय लोगोफोर 1ता जाबाय ना नै उन्दुनोसै फै जों ओइ उन्दुनोसै उन्दुआ जाजोबा उन्दुगोन माखै भिडिअ इदिट बानायदों नोंलाय इखौ दे मेगन बया जायो बारा नायबाय थानांला गाबोन जि बानायनो हागोन दे उन्दुनोसै मा दायो उन्दुगोन दायो उन्दुनोसै दे थाब होमबा आं दसे उन्दुनोसै थब दोन खिन्थु आं उन्दुनोसै खिन्थु होमबा गाबोन फुङाव खैथायाव उथिगोन नोंलाय दाहालागि देहाया खस्थ' मोनोना होमबा नोंनि देहाया नोंनि थरलै नोंनिनो थागोन मोजाङै सामलायना लाबासो नोंनि देहाया नोंनियावनो थागोन मोजाङै सामलायाबालाय मा आलुनि बायदि गोलाव गोलाव बावबायलै नोङो चिकेन चिल्ली बेबी कॉर्न दे इदिट बानायदो फटाफट बानायनोबा 1तायाव उन्दु खिन्थु 12:30 जाबाय बाब्बाय 2तायालागै थागोन उन्दुना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय इमान खस्थ' बानायो बियो